32थि दुलाराय बाथौ गौथुमनि जे बोसोरसालिया जथुम्मा जानो थांगासिनो दङ 4, 5, 6 एप्रिलाव बेनि थाखाय जाबादि मावनांगौ बेखौ जोङो मावगासिनो दङ आरो बे मावनायाव जों दा बुंनो हायो 70% जों दा दावगानानै दङ बिखेखै जिफोर गेट पेन्डेल बा मार्केट डाइनिं हल बेफोरो प्राय 70% जाफुंसार जादों आरो 30% दङ बे 30%आ बे साननै सानथामनि गेजेराव कमप्लिट जागोन होननानै जों मिजिंथिदों। दिन्थिफुंसालि आरो मार्केट बेहाय मा सुबिदा नोंथांमोना? दा जोङो दिन्थिफुंसालिखौ गिबियावनो जोङो खालामनाय बाथ्राखौ सानाखैमोन नाथाय रायजो राजानिफ्राय माने गोबां माने रिकुवेस्ट फैनायनि जाहोनाव जों बेखौ खालामनाय जादों। मेनलि जोंथ' दखानखौ खालामनाय जाखाबायानो बेनि अनगायैबो माने मोसानाय मेथाइ खननाय आरो एक्जिबिशनबो थागोन। बिखेखै जोङो साइन्स एकाडेमिखौबो लिंहरनाय जादों। बेयाव बिथांमोना साइन्सनि टेक्न'लजिनि एसेब्लाबो बेयाव सोदेरगोन आरो बेनि अनगायैबो जोङो स्वच्छ भारत बिथांमोनजोंबो जगाजग खालामदों बिथांमोनाबो फैगोन। एग्रिकालचार बिथांमोनाबो फैनो होननानै खोथा होदों निस्सय बिथांमोनाबो फैगोन। बेबायदि जे सलारनि बिथांमोनाबो एसे जगाजग खालामदों निस्सय बिथांमोनाबो बहाय नुजाथिफैगोन आरो बिनि जहै जों सानदों बिखेखै माने सलार सिस्टेमाव जोंनि पाब्लिकफोरा अर्थात जायफोरा माने मार्केट एबा माबायाव हाबहैगोन एक्जिबिशनाव हाबहैगोन बिथांमोना सलारनि सोमोन्दै रोखायै मिथिना मोनगोन माने बेखौ निस्सय बिथांमोना बजबगोन आरो जायनि जाहोनाव जोंहा बे जि एनार्जि सलारनिफ्राय गोबां माने मुलाम्फा मोनहैनो हागोन बेखौ आङो सानदों। नाथाय मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन जे नैबे जाबाय लास्ट इन्डिं इयार बे इन्डिं इयाराव रांखान्थियारि जे बिथिङाव जों जोबोद आंखालाव दङब्लाबो रायजोनि जे आखाइ जोंख्रिनायाव जों एसेब्लाबो माने गोसोखौ गोख्रों खालामनो हादों। थिग बेबायदिनो रायजोनि हेफाजाब आरो मददजों निस्सय बे जोबनानै थांगोन। जोंथ' मेहेरगोनां सोदोबखौ बांद्राय बाहायबाय थानायानो जाखायो जों सानदों मेहेरगोनां नंद्रायाब्लाबो मेहेरगोनांखौ जागोन होननानै जों आसा फारिदों आरो जिहेतु रायजोफोरा माने आखाइ जोंख्रिदों आरो नैखौबो बुंनांगोन जे जोंहा धोरोमनि बेलायाव जोंनि गेजेराव एसे माने गावस्रानाय दङब्लाबो दा नैबे मोनसे कनफारेन्सआव अर्थात 32 एनुवेल कनफारेन्सआव गोबां माने गावनानै थानाय बा एसे माने गोजान जाना थानाय बिथांमोनाबो नैयाव लैहोर फैनानै हेफाजाब खालामगोनखौ बिथांमोननिफ्राय जोङो मिथिना मोनदों। बे जोंनि थाखाय जोबोद माने मोजांनि बाथ्रा बा जौगानायनि लामायाव जों दावगालांनो हागोन। बाथौ धोरोमनि गेजेरजों बर' माहारिखौ जोङो माने बुहुमावनो सिनायथि होनो खोब गोरलै जाहैगोन आं बेखौ सानदों। मानो होनोबा खालि दा आसामनि मानसियाल' बहाय थानाय नङा निस्सय जोंनि खाथि खाला जेरै पश्चिम बंगनिफ्रायथ' फैखागोनानोखा बेनि अनगायैबो भुटान नेपालनिबो निस्सय सानैसो फैनायनि बाथ्रा होनदों माने मबाइलनि गेजेरजों निस्सय बिथांमोनाबो फैगोनखौ जोङो मिजिंथिदों। बेबायदिनो निस्सय सानफा एफा दुलाराय बाथौ गौथुमा दुलाराय भारतआवनो माने बर' हारिनि सिनायथि बे सिनायथिखौ बाथौ धोरोमनि गेजेरजों खालामनो हाहैगोन आं बेखौ मिजिंथिदों। नेसनेल कनफारेन्सआव जोंहा गासै 22 दालाय आफाद दङ माबानि बानजाय आफादनि सिङाव दा गासैबो दालाय आफादफोरा गाव गावनि जे हाबा जे मावनांगौ खामानि बे खामानिफोराव मुखुब जानानै दङ। माने आन्थोर गैयै हिसाबै हाबाफोरखौ मावगासिनो दङ खारगासिनो दङ। रांखान्थि बिथिङावबो न' थांनानै माने साफ्रोमबो मानसिखौ लोगो हमनानै माने रांखान्थिनि जे माने बे बुथुमनाय हाबाफारियाव माबा जागासिनो दङ। जोङो बे पर्टेलनि गेजेरजों हांख्रायनाय जादों जे मोनफ्रोमबो साब कमिटिया अर्थात दालाय आफादफोरा बिथांमोननि गावनि मावनांगौ खामानि होनानै लैहोर मावफैगोन बेखौ मिजिंथिदों आरो जों नुखादों मावगासिनो दङ आरो उनहालागैबो मावगोनखौ जोङो मिजिंथिदों।